हेलो गाइस, बोरै दं? दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आंनि दाख्लैनि मोनसे जाखिनि बादायलायनाय होदोंमोन, आं बे बादायलायनायखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव सोर देरहादों बेखौ खोन्थानो थाखाय आखायाव लाबाय। दाख्लैनि बादायनायनि देरहानायाव दिनै फार्स्टआव थांदों जोंहा टिलिजन बसुमतारी। टिलिजन बसुमतारीया जोंहा फार्स्टआव थांबाय। बिनि डिस्ट्रिक्टआ चिरां गोलैयो। चिरां आरो ओरै गामि आमथिका बिनिता। पिन नम्बर 783339। सेकेन्डआव थांनो हादों जोंहा। सेकेन्डआव हिन्जावसा थांदों, नाम दमिला दैमारि। डिस्ट्रिक्ट सनितपुर, गामि बाटला, गामि बाटला। बिसोर सानैया जोंहा जाखिनि बादायलायदोंमोन बे बादायलायनायाव जोंहा सेलेक्सन जाबाय। दायो बिसोरो बिसोरनि खननायनि डेटखौ जोंहा 20 तारिखआव लाबाय। 20 तारिखआव बिसोर खनफैसिगोन। दायो जाखिनि फट'फोर आं जेनेबा बिसोरनि सिनायथिफोर होनो सानदोंमोन, दायो दिनै हास्लाबनाय नंला। माने आङो दिनै एसे बेलेग खामानियाव थांनो नागिरदों। जिथुनाखि जायखिया आं दिनै बे इसोर सानैनि सिनायथिखौ होनाय जाबाय आरो ना। सिनायथियाव बिसोरो टिलिजन बसुमतारी देरहाबाय, डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्टनि। गामि आमथिका बिनिता बिटिना बिटिनि पिन नाम्बार 783393। ओमफ्राय सेकेन्ड नाम दमिला दैमारि, गामि बाटला, डिस्ट्रिक्ट सनितपुर। एसेनोसै, गोजोन्थों।